खुलुमबाय स्टुडियो दं आं भाग्यश्री बसुमतारी बाथ्रा बुंनायजोंल' नङा खामानि मावनायजों दिन्थिदों बिटिआर सरकारा फिन आरोबाव हानि पट्टा राननानै होदों बिटिआर सरकारा नांगौ बिटिआर सरकारा दिनै जिब्रैनां सिरांदर बियाबनि लाइमुथियाव गासै गं 862 नखरनो हानि पट्टा राननानै होदों थारैनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि गोख्रों नोजोर होनायनि गेजेरजों बिटिआरनि हानि जेंनाखौ फारि फारि सुस्रांना होगोन होनना खोथा होनाय बायदि बिटिआर सरकारा मावफुंलांगासिनो दं मख'नो गोनांदि बिटिआर सरकारा 5 बोसोर आबुं जायैयावनो 2 लाखनिबो बांसिन सुबुंफोरनो हानि पट्टा राननानै होनो हाबाय थिग बेबादिनो दिनैबो प्रमद बर'नि दैदेननायाव जिब्रैनां सिरांदर बियाबनि लाइमुथियाव गासै गं 862 नखरनो हानि पट्टा राननानै होदों बिटिआर सरकारा आरो फैगौ समबाराव निसिमायावबो 2000 हानि पट्टा रानगोनखौबो फोसावदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे हा राननाय हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एमपि जयन्त बसुमतारी एमपि रनगोरा नार्जारी एमसिएलए निर्मल कुमार ब्रह्म मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारी खाम्फा बरगयारी आरो गोबां दैदेनगिरि बाहागो लादों मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सेकेन्ड पेज जोङो दिनै फरेस्ट एरिया लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ राननो थांगासिनो दङ आरो जों लाइमुथियावहाय 862 ता नखरनो जोङो टाइटेल सार्टिफिकेटखौ रानजेनबाय गासै जोंनि बिटिसिआव 14,000 जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट रानगोन गाबोननि अखानायै समबारखालि जोङो निसिमायाव जोङो 2000सोनि रानगोन बेफोरबायदिनो खामानिया जालांबाय थासिगोन जोंनि सरकारा दिनैसिम 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ फोजोबबाय आरो बावैसो जोङो इलेक्सननि एमसिसि जानायनि सिगांसिम जोङो 60 to 70,000 मानसिनो हानि पट्टा होनो थाखाय रेडि 862 ता नखरनि थाखाय गुबै जेंनाया जादों गोसोनि इस्सा थायोबा गासिबो मोजां खामानिखौ मावनो हायो आरो गोसोनि इस्सा थायाबा मोजां खामानिखौ बाद दोन गासिबो गाज्रि खामानियाव जाजोबलाङो जोंनि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि गोसोआ जेब्लायबो मानसिजों दङ मानसिनि जानानैनो खामानि मावदों आरो जोंनि बर' फिसा जानानैनो बर'निनो दैदेनगिरि जानानै खामानि मावदों हिसाबै गासिबो जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय गोरलैयैनो हादों बे जोंनि थाखाय बाख्नायथावना बाथ्रा जोंनि बे हालामावहाय ओरैनो गोबोरखि आरो दावराय आयना बाजार खानजं बाजार दंबावो बिथांमोननि खामानियाबो सोलिगासिनो दङ गावसोरनि गेजेराव एसे जेंना जादों बे जेंनाखौ फोजोबना लायोबानो आगष्टनि 17नि सिगां जोंना जुदि एमसिसिआ 17 तारिखसोआवलागै जायोबा बिनि सिगांनो जों लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट बिथांमोननो होनो थाखाय राजि मानसि महरै साबसिननिफ्राय साबसिन नागिरो बेवहायनो जोङो खैफोदाव गोग्लैनाङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायदों जोङो बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनोब्ला जोङो लेखा गोरोंल' जानानै जानाय नङा जोङो गासैबो बिथिङाव जोङो समानै नायनांगोन रांखान्थि बिथिंखौबो नायनांगोन समाजखान्थि बिथिंखौबो नायनांगोन आरो सोलोंथाइ बिथिंखौबो नायनायजों लोगोसे जोंनि आगसि आगदा थानाय जोंनि नसुंसेयाव थानाय जोंनि बारियाव थानाय हाग्रा बिफां लाइफां फिथाइ सामथाइ गासैखौबो जों नोजोर होनांगोन होमबासो जों गेरेमसा हारि दानो हागोन